Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर। दा जोङो थांनो ओंखारदों बाजै उन्दैनाव लोगोफोर। बाजै उन्दैनि फिसालानि दिनै बार्थडे माने 15 आगष्टजों लोगोसे ग्रोब ग्राब जादों आरोना। बिनि जोनोम सान हिसाबै दिनै फालिगोन। 15 आगष्टआनो बिनि जोनोम सान आरोना, बार्थडे लोगोफोर। अब्ला जों थांबाय थानोसै, फिसा आरो बिमा आरोना। फिसाफ्राबो इयावनो दङ, गेटआव दंगासिनो। मामि बहा थांनो नागिरदों खिन्था दे। दादा रोदोमनि बार्थडे जाहैनो थ' थांसै। दा जाबलायबाय आरोना जों फाथैबायदि नै स्करपिअ स्टार्ट जानानै दं। स्करपिअआबो जोंना दा थांसै जों बिमा फिसा साथामजों ना। नायदोलाय लोगोफोर, नै बोथोरा ओरैबायदि जायगायावनो सान्दुं जायगायावनो खोमसि जाबाय आरोना। एकदम बैथिं माने खोमसि बार बारबोबाय। दहायथ' बिराद गरममोन लोगोफोर, ओमफ्राय दा नै जायगायावनो खोमसि जायगायावनो स्रां आरोना। अखा फैनोबो हासिगौ आरो नै जोमै लाजोब्बाय। लोगोफोर जों दा बाजैमोनाव सफैनानै ओमफ्राय दसे बेलुन एरि सुबाय, ओमफ्राय दा बिराद अखा हाबाय आरोना लोगोफोर। नै नोंथांमोना नायदो, दहाय खोमसि जानाया थारैनो अखा हामारबाय, बिराद बार बारदों खोरोमदों, ओमफ्राय दा अखा हागासिनो दं नै लोगोफोर। नै अखा हागासिनो दं, सारसनजोब्बाय। अखा सिजालायनानै भिडिअ बानायबाय आरोना आं लोगोफोर। नै लोगोफोर अखा हागासिनो, नै खोमसि मोफ्लामलायबाय आरो बेलाय नै लोगोफोर। आरो आं दिन्थिबावबाय आरोना, नै बेलाय अखा हागासिनो एकदम ओरैबायदि थान्दा जाबाय आरोना लोगोफोर। खोरोमदावगासिनो। नै बाजैना हेंगिं प्लाना ओरैबो साजायनानै दोनदों मालाय। नै हानायनि सिगां नै बाजैया फुजा होदों आरोना बाथौआव। जाबाय दे, फैदो लोगोफोर। जोंहा दा बार्थडे बया रेडि जाबाय, केक हासिगोन आरोना। दाथ' बेलुन टेलुन गासिबो साजायजोब्बाय, माखासे गिफ्ट जोबलायबावबायसो आरोना। केक हानायनि सिगां जोबबावबाय आरो माखासे गिफ्ट होनानै। ओमफ्राय दा नोंथांमोना नायदो, बार्थडे बया रेडि जाबाय, हानोसै आरोना। आलासिफोराबो सफैखाबाय, फुरा साजायबाय आरोना जों। साजायबाय दा जों। नै जोंना केक, रोदोमलुनाय केक ना, बार्थडे बयानो इलाय हिलि खन्थाइ रोदोमलु अनसायलु। बार दङ ना, ओंखायनो गोमोरफिनदोंमोन अरा। रेडि जाबाय, दा केक हासिगोन। रोदोमलुनि 90 जोनोम सान, बे जोनोम सानाव बयबो नुजाफैनाय बिमा बिफा उन्दैफोर बयनिबो रोदोमलुनि दिनै बे माबायाव दिनाव रोदोमलुनो बोर सारस्रिहरनाय जाबाय। गाहामै गाहाम दिनै जोनोम साना जाहाथे रंजा खुसि थाङो, बेखौ हास्थायनाय जाबाय। केक हानो दे अफन दे गान खनग्रोनोसै। एसे जाबावनो मामिनो दौदो, बाबानोबो दौदो। ए मामिनि दौदो दे। वाव, खन्थाइनाबो ना खावलायाव। ए खावलायनिबो जाबाय माथो बिसोरलाय।
दे दादान दौदो दे दे आगैनोबो दे नैबे उन्दैसिनो दे एबार एसे गिदिरनो दे एबार आदा गथानो गोलैनायखौ लादो नैबे हानायखौ आबा दादा दे जादो दे लोगोफोर दाथ' केक इरि हाखांबाय ओमफ्राय नै दा आङो जानो जानाय लोंनायनि आइटेमानो केक मिस्टि काजु बादाम भुजिया ओमफ्राय नै आरो जुस लोगोफोर दा आङो जाबाय थानोसै लोंबाय थानोसै बयबो आलासिफ्रा जाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर जों दा बिमा फिसा आंनि स्करपिय'जोंनो फैबाय आरोना सफैबाय अखायाथ' दाबो फ्रि फ्रि हागासिनो लोगोफोर अब्लाबो जोङो बिमा फिसा जाबनानै फैबाय आरोना स्करपिय'आव दा नै गेलेगासिनो ससमा जोब्बाय अखाजोंनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' नुखाबाय ससेबाबो खिथाबाय आरोना बहुत आलासि फैदोंमोन माने आङो लाजिनानै ब्लग लानो हायाखै लोगोफोर जाखिनि ब्लग लाबाय नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामबाय ओमफ्राय जोंहा बार्थडे बयखौथ' नुखाबाय बार्थडे बयनि बिफा आरो बिमाया जा बिफाया गभ कलेजनि प्रिन्सिपाल ओमफ्राय बिमायाबो प्रफेसार ना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय बाय बाय बयनिसिमबो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावथ' आङो बाजै उन्दै होननानै बुंबाय थायो बे बाजै उन्दैयानो जाहैबाय आंनि हासबेन्डनि बिब' आरोना लोगोफोर दा बिथांजोनिनो फिसालानि बार्थडेमोन आरोना लोगोफोर